खुलुमबाय लोगोफोर आंहा दिनै नै मेगन नायजानो थांनो नागिरदों सामथाइबारियावहाय दा आङो बेखौनो भिडिअ लाबोनो सानबाय आरोना भिडिअ होयिया बिदिनो गोबाव जायो आंहा बिदिनो खामानि थालाबायो ओमफ्राय एखमबा समाव बायो आरो होमबाबो ओरैनो आं सम सम होलाबायनो होननानैसो खुलिनाय जाखादों आंनि चेनेलखौहाय दिनै आं दा मेगन नायनो थांजानायखौनो खोन्थानोसै आरो नोंसिनि गेजेरावहाय दा आङो ओंखारबाय ओंखारखांनानै फिसाजोजों आंजों थांसै साइकेलजों थांगोन आरो जोंहा खाथियावनो नालाय ओमफ्राय साइकेल सालायलांसै आङो साइकेल सालायनो दिरुनहैनोसै आङो कलकातानि डक्टर फैदों होनना बुंदों ओमफ्राय दाखालि आङो मैया सानसे जाबाय दाखालिहाय एडमिसन लाग्रोबाय आरो ओरैनो रिसिप्टआवहाय एडमिसन लानानै 30 थाखा नांगौ ओमफ्राय जुदि माबाफोर नोंना अपारेसन खालामनांगौ लागा दंबा बेहाय अपारेसनखौ फ्रि मोनगोन होनदों ओमफ्राय अपारेसना फ्रि ओमफ्राय नायजानायाबो फ्रि बायसान्सनि जुदि नोंहा ससमा लानांगौ दङबा ससमाखौहाय नोङो बायनांगोन बायदि होनदों आरो नै जों फिसाजो बे थांफानो नागिरदों नानियाबो हाय होनलाय खोमसि जायोनो बोरैबा लाबाथाय मोजां नुनो नागिरा आरोना बिदिबा ओंखारलांसै जोङो हाय जों सफैबाय मेगन नायजानो सफैबाय जोंहा दलगावआवहाय ओमफ्राय उनाव एसे रायलायदो हाय बिमा फिसा फैदों जोंहा मामिया मेगन नायनो फैदों होनबाय मामिया मेगन नायनो फैदों डाक्टारा ओइयाव दङ मानसिफ्रा मेरला दंथारो हनै इयावहाय मोसौ नैबे मोसौ दङ खाथियावनो हाय मोनसेबाव दलगाव लोखि मन्दिर बै बाथौ मन्दिर जागोन गोदाना बेयो डक्टरनि गारि ओमफ्राय बैयावहाय दङ मानसिफ्रा माने दिनै मेगन नायनो फैजेननायखौ जों बारा मोजां मोनासै आरोना मेगना ओरैनो नायगोनल' ओमफ्राय सापस ओरैनो नायनानै ओमफ्राय मुलि एसे हरगोन मुलि एसे हरनानै ओमफ्राय मा खालामगोन ससमा लानांगौ जाहैबाय आरो बुरजाथारबा अपारेसन खालामगोन ओमफ्राय अपारेसन खालामनांगौबा बिदिनो बङाइगाव नङाबा क'क्राझार बिदियाव लागोन अपारेसनखौ ओमफ्राय दा ओरैनो नायनानै नोंनि मेगनावहाय मा सिस्टेम आरो जेनेबा मा जादों मा जायाखै बिसोरखौ एसे नायबाय नायनानै ओमफ्राय फ्रायानो ससमा लानो खोन्थाबाय आरो फ्रायखौनो दा आंनाबो सिगाङाव एसे सिख्ला समनियावहायनो एसे बेस्थ'मोन आरोना मेगना माने मोदुफुल ओंख्रि संनो मोदुफुल हानायावहाय ओमफ्राय खान्थैखौ आङो बेंफोर हाबनायाव दांफ्लांबाय नालाय खान्थैया हाब्बाय आरोना आथाया हाब्बाय मेगनाव ओमफ्राय बिदिनो एकदम क्लास 6आव फरायबा आङो क्लासखौ कमप्लिट खालामनो हायाखै बेयावहाय खनसे फेल जाना थानांदों आरो आं खनसे बे मोननैजों मोनसे जादों प्रब्लेमा माने मोनसेया जाहैबाय आङो नवोदयाव हाबनो लुबैबायना ओमफ्राय दाना जोंहा ब्रादारा माने नवोदयानि फर्मखौ फिलआप खालामना हरासै ओमफ्राय आं बेफोरबायदि इसेबां मानि प्रब्लेम ओंखारहैयो होननानै मिथियामोन आरो नवोदयाव हाबोबा माने इन्टारभिउ होनांगौ मानांगौ आं सानदों इन्टारभिउखौथ' होगोन आं ओमफ्राय इन्टारभिउखौ होगोन ओमफ्राय इन्टारभिउखौ होखांनायनि उनावहायदि बेफोरबायदि पास जाबासो थाहैनो मोनगोन ओमफ्राय इन्टारभिउ होनायनि सिगां टिउसन लानांगौ मानांगौ बेफोरखौ सानाखैमोन आरोना फर्मखौ साबमिट होबानो आं इन्टारभिउआव पास जाबानो हाबनो हागोन एफाबां बिदि खस्थ' नङा नंदों आरो बिदिनो बे समावहाय नवोदयाव हाबनो मोनैजों ओमफ्राय मेगनाबो खान्थै हाबनानै लेखाखौ मोजां फरायजोबनो हायियावहाय एगजाम मोननैयानो जादों एगजाम होनो हायो बेयाव फेलबो जादों खनसे ओमफ्राय दा बेनो दङ दाबो मेगना बारा क्लियार नङा फुं समावहाय ओमफ्राय बिदिनो मोनानि टाइमाव बिदिनो लाइट बाराफोरखौ नायनो हाया आरोना ओंखायनो दा नायनोसै मा होनो ससमा लानो थिनोबा ससमाखौ लानोसै आरो
लाखानांगोन आं लानाया दानो बिदिबा मेगनासो देरसिन नङा होमबा जिबनावहाय संसार जानायावहाय मेन बुस्थुआनो जाबाय मेगन गैयाबानो जेबो गैया ओंखायनो दा मेगनखौ नायजागोनसै इसोर समा बेसे गोबांजों सफैयो बेसेबां दिन लायो बेसेबां फैसा लायो दा रायलायनोसै Ibar safa. Itu dalam. Ibar dalam itu. Aku mana ya? Kaisa. सब तोलो बड़ा हल्के देखा लो सुना काहे मोबाइल का और का मुझे अगर আপনার কি ইমানতে ফেসে না হয় কিবার কোনো কম এটা বেশি সাফা না মানে বিয়া প্রশ্ন Wala bolu wala. Itu sah. Ini saya sah. Seperti lagi. Anda seperti bapak gimana? Ada roh tu sama ada roh tu salah mana juga. Awak sama nanya. ছোট হয় আপনি মোবাইল ছেড়ে জিনিস জ্বালা হয়ে থাকে তাহলে দেখা না পায় চশমা লগাত দিছে আপনি 16 মাসে দেখা পাইছেন না সাড়ে ঠিক আছে কথাটা বুঝি পেয়েছে সাড়ে দেখাইছে দেখা পাইছে দেখা পাইছে এই পাওয়ার হলে মোবাইল আমরা লাহে লাহে বাইরে যাবো বেশি সাফা ঠিক আছে কি কইছে বলতো এগুলা এটা কি নতুন নাম দিয়েছে একটু কম নতুন তো রসুন হয় কম নতুন একটু রসুন হয় ঠিক আছে এত নতুন এটা আমি নিজে এটা সাপোর্ট করে আসি আমি নতুন তো আমি বনাই দিই আপনার যে পাওয়ার আছে সেই পাওয়ার তো মিলে পাওয়ার দিয়ে বনাই ঠিক আছে এতে কি মানে এতে কি মানে এতে কি মানে itu hal na itu bagari solai itu আমি নতুন করে দিই চকচকা হবে সাফা অসুবিধা হয় কব অসুবিধা হলে কব মই কৰিম তো আপনি আমি না করব সাফা নাম আছে না দালিটা উইনো দিলে না হবো নহয় দালিটো তেনে কইব
আৰু আপোনাৰ ডিজাইন এনেকৈ তাৰমানে এইটো পিন্ধবা লাগব অকল যিটো মাথা পিন্ধা দেখাৰ অসুবিধা নাই এইটো পিন্ধলে মাথা বিষটো কম যেতিয়া আপুনি মানে এইটো পিন্ধলে কি হ'ব পিছত কিন্তু চশমা নাতে চলাব এতিয়া নি নলয় আৰু কিন্তু পথটো বাঢ়ি যাব আৰু মাথা বিষটো বাঢ়ি যাব এইটো হ'লে মাথা বিষটো কম হয় কোনো অসুবিধা হয় এইটো বেলেগতো নাই সুযোগী লাল হোৱা পানী হোৱা এগুলো নাই আছে নাকি ini bisa kau benar benar সুজয় সুজয় nunggu faedah kan লাল হয় নাকি লাল হয় ini naik rumah faedah aku benar Baik,